गोरोबथा जाखांनायनि उनाव सोरबाया आरो साजा मोनबाय थानांनाय, सोरबाया जेलाव थाबाय थानांनाय बे नियमानो नङा। दिनै प्रमद बर' जाय बेक्तिया दिनै आलादा रायजोनि नंखाय मुभमेन्ट खालामदोंमोन, बै बेक्तियानो दिनै जोंनि बे सावरायनायखौबो धंस खालामदों रायजोफोर। राजनितिखौ दिनै मोसौ आरो सैमा बायदि दिनै एबसुखौ बाहायनानै जोंनि माहारिनि मोनसे गोथां संगठनखौ दिनै गाब फोनांबाय प्रमद बर' बिथाङा। गोदो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै, सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै बायदि बायदि प्रलोभन होननानै दिनै जोंखौ थगायदों। जाय समाव जोंखौ जाहोयोबा लोंहोयोबा दोनखोमायोब्ला जोंखौ सहाय खालामोबा आर्मी पुलिसा बुख्रुबो, जेलाव दोनो, गावजानोबो गोनां जादों जोंखौ सेल्टार होनायनि थाखाय। बे समावबो बे 1 नम्बर खाग्राबारि गामिया दिनै उनफाफिनाखै, नोंथांमोना जोंखौ अनसायदों। अब्ला दिनै जोंनि खावलायनायाव नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ नांगोलनि सावगारियाव होयोब्ला खुनु गिनो गोनां गैया रायजोफोर। बै समाव गिलु बालु समावनो नोंथांमोना जुदि जोंखौ सहाय खालामदोंबा दिनैबो नोंथांमोना जोंखौ सहाय खालामगोन, जोंनि रिक्वेस्टखौ नोंथांमोना लाखिगोन। बेखौ जोङो फोथायनायखायनो अदालगुरिनिफ्राय फैनानै नोंथांमोनजों आं सावरायफैदों रायजोफोर। जोंहा फोथायनाय दङ, खारन दिनै राजखान्थिया जोंखौ जेबायदि अबस्थायाव खालामदों, जोंखौ मोना खालामनो। जोङो बे हानि थागिबि रायजोफोर। दिनै बुहुमाव मोनसे गोजौसिन थाखोनि मोनसे संगठन दङ, जाय संगठना मोनसे समाव स्टाडि खालामदोंमोन जे बुहुमनि बबे बबे हारिखौ जोङो हानि फिसा बुंगोन, थागिबि बुंगोन, अखमिया जेखौ बुङो भुमिपत्र खिलन्जिया होननानै जों सोरखौ बुंगोन। बिथांमोना 20 बोसोर स्टाडि खालामदों रायजोफोर, आरो 20 बोसोराव बिथांमोना कमिटिनि उनाव कमिटि बनायनानै बुहुमनि खना खनला जायगाफोराव हरदों आरो बिथांमोननिफ्राय रिपर्ट लादों। जोबथारनायाव 20 बोसोर स्टाडि खालामनानै बिथांमोना फोसावदों। जोङो बुहुमनि बेबायदि हारिखौ थागिबि होननानै बुंगोन, जायफोरा जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो बबेबा मोनसे जायगायाव थायो, बे जायगानिनो बै हारिफोरा थागिबि जायो, अर्थात हानि फिसा जायो। आरो जायफोरा बबेबा मोनसे हादोरा गाग्लोबनायनि सिगां मोनसे जायगायाव थायो, बै जायगानिनो बै हारिया थागिबि जायो। अब्ला नोंथांमोना नाय, जोंनि आबै आबौआ बबे समनिफ्राय बे जायगायाव बे ओनसोलाव रायजो जादों, जारिमिनाबो मोनहास'आ। जारिमिननि बेसेबा सिगां समनिफ्रायनो बर'फ्रा बे हायाव जायगा लानानै रायजो जाबोगासिनो दङ। जों नुदों जारिमिनाव ब्रिटिशआ फैनाय सिगांनिफ्राय बर'फ्रा बे जायगायाव दङ। आहमा जोंखौ एटेक खालामनायनि सिगां 1227 आरो 28 आहमा जेब्ला जोंखौ एटेक खालामदों, बे समनि सिगांनिफ्रायनो बर'फ्रा बे जायगायाव दङ। अब्ला जोङो स्पष्ट जोङो बे जायगानि थागिबि। आरो थागिबिफोरा मा मोनथाय दङ? जों थागिबिफोरा फरेस्टआवनो था, गभर्नमेन्ट लेन्डआवनो था, बा ग्रेजिं लेन्डआवनो था, जों जेरावनो थानानै रायजो जायो, न'खर खुङो, जेराव जोङो गथ' गथाय खाङो, मोसौ मुसा फिसियो, बे जायगायानो जोंनि जायो। जोंखौ रावबो होखारनो हानाय अधिकार गैया। नाथाय दिनै मा आलाय सिलाय जों हानि फिसाब्लाबो गावनि जायगायाव गिर्जा न' सिफाय होजादों, गावनि जायगायाव दिनै बाथौ थानसालि सिफाय होजादों, गोबां जोंनि न'खरफोरखौ दिनै सिफायनानै होदों, हालाय हाफाय जादों, अखा बोथोर समाव सिफायदों। जों नुदों मिडियायाव घाबना लानो गोनां जादों। आरो बे खामानिखौ बे नोंथांमोननि समस्तिनि फरेस्टनि EM रन्जित बसुमतारी बिथाङा दिनै खालामदों। मा बिखादों दिनै खालामदों? आं दिनै बुंनो हास्थायदों, दिनै जाथिनि संग्राम खालामनाय मोनसे प्लेटफर्माव जोबथारनाय समाव हाबनानै दिनै जोंनि जारिमिनखौ सेरखाय बेरखाय खालामनो नाजानाय बायदि जों बिथांखौ मोनदों। बेखौ जों सोंखारिदों। मा अधिकार दङ दिनै फेरेंगा नोंथाङा जोंनि सुबुंफोरखौ होखारनो? सोर अधिकार होदों नोंनो? जों बे हानि फिसा, बे हाया जोंनि आबै आबौआ जिब जुनार, बिफां लाइफां दाननानै, हाग्रा दाननानै मानसि थाजानाय खालामदों। जारिमिना बेखौ दिनै रोखायै फोरमायो। जोंहा मोन्थाय दङ, जोंखौ दिनै नोंथांमोना होखारनो हाया। आरो बेबायदि जेंनानिफ्राय दिनै जों बारग'नांगौनि थाखाय गोग्गो राजनिति जोंनि गेजेराव नांगौ। हारिखौ मोजां मोनग्रा, ओनसोलखौ मोजां मोनग्रा दैदेनगिरिफोरखौ जोङो क्षमतायाव हरनांगौ। दिनै 7 तारिखआव जानो गोनां जि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जोङो दिनै जयन्तखौबो सापर्ट होनो हायोमोन, जों मानो होआखै? खारन बे 4 बोसोराव जोंनि न' सिफायग्राया बिथांमोननि पार्टियानो। बे 4 बोसोराव दिनै NDP फोरा जेलनिफ्राय गयैनि दायनिगिरिया बिथांमोनानो। बे 4 बोसोराव दिनै जोंनि मुंख्लंफोरनि जे अनसुंथाइ मोननांगौ बे मोनिया बिथांमोनानो दायनिगिरिया। दिनै जोंनि केस बाहेराव थानाय जोंनि सोद्रोमाफोरनि केसआ दिनै उइथड्र जानांगौनि दायनिगिरियाबो दिनै UPPL आरो प्रमद बर' सरकारानो। बेवहाय जों बिथांमोनखौ सापर्ट होनो हाया। जों नायदों बबे राजखान्थिजों थाङोब्ला हारि आरो जोंनि हाया सेफटि मोनगोन, रैखाथि मोनगोन। बबे लामाजों खारोब्ला जोंनि जोबथेसालियाव थानाय दैदेनगिरिफ्रा उदां जागोन। बे जिनिसखौ जों नोजोर बोदों रायजोफोर। फोरमानदों लोगोसे जों स्टाडि खालामथाबदों। जों ओरैनो
जोङो दिनै फैयाखै BPFनि जानानै साज्रां स्टाडि खालामनानै जों फैयाखै जों सैथोथिखौ नागिरदों आरो मोननायखायनो दिनै जों मेङाजासे खामानि मावदों रायजोफोर दिनै NDBआ जोबथेसालियाव दङ बिनि बेलायाव दिनै गोबां दुखु नांथावना जोंनि गेजेराव पृथ्बीयाव बेबायदि जारिमिन गैया नियमानो नङा बियो गोरोबथा जाखांनायनि उनाव सोरबाया आरो साजा मोनबाय थानांनाय सोरबाया जेलाव थाबाय थानांनाय बे नियमानो नङा पृथ्बीयाव दिनै गोरोबथानि उनाव रावबो साजा मोना नाथाय पृथ्बीयाव जाफेरि आरो नियम नङियानो दिनै जोंनि गेजेराव जागासिनो दङ जोंनि दैदेनगिरिफोरा सागान होनायनि उनाव उदां जानांगौमोन जाय गोरोबथाखौ भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया क'क्राझाराव फैनानै डिक्लेयार खालामदोंमोन जे जोङो मोनसे शान्तिनि सुक्ति खालामबाय दिनै शान्तिखौ जों मोननो हायाखै रायजोफोर जोबथेसालियाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोरा उदां अख्राङाव फैनानै गावनि न'खरजों गावनि हारिनि रायजो राजाफोरजों सावरायनो मोननानै थांनानै थानो मोननांगौमोन बेनो बिथांमोननि शान्तिमोन नाथाय बिथांमोनखौ दिनै जेलाव दोननानै अशान्ति खालामदों बे दिनै शान्ति जायाखै आरो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जे बिटिआर गोरोबथा बे गोरोबथाया खिन्थु NDBनि लुबैनाय बायदि जायाखै रायजोफोर जोंनि हास्थायनाय आरो लुबैनाया नोंथांमोननि दुखु दाहा लानाया बे गोरोबथाजों दिनै फेरलेबसेबो बेरखाङाखै बेखौ जों ओरैनो बुङाखै रायजोफोर जों गोसोखां बिलाइ गथायदों भारत सरकारनो आसाम सरकारनो जाय गोसोखां बिलाइयाव जोङो स्पष्ट भावे आलादा रायजोनि बाथ्राखौ जोङो गिबि सारियाव लिरदोंमोन जाय पइन्टसा दिनै जाय गोसोखां बिलाइयाव जि पइन्टसा दिनै दङमोन बर' रेजिमेन्ट जोंनि बे ओनसोलाव थानाय गासै सेंग्राफोरखौ रेजिमेन्टआव थिसननो थाखाय जाय गोसोखां बिलाइयाव दिनै लिरनाय दङमोन जेनेरेल एमनेस्टि राजुवा खमादान जाय क्ल'जआ जाय पइन्टसा दफा महरै दिनै MOSआव सेबखांजायोबा जोंनि गासै दायफोरा खमा मोनगौमोन दिनै जोंनि लुबैनाय बायदि जायैखायनो दिनै NDBनि दैदेनगिरिफ्रा सागान होखांनायनि उनावबो आफादखौ सिफायखांनायनि उनावबो दिनै जोबथेसालियाव थानो गोनां जादों रायजोफोर आरो बिनिबो गुबै दायनिगिरिया दिनै प्रमद बर' जाय बेक्तिया दिनै आलादा रायजोनि नंखाय मुभमेन्ट खालामदोंमोन बै बेक्तियानो दिनै जोंनि बे सावरायनायखौबो धंस खालामदों रायजोफोर जोंलाय NDBआ सावरायनानै मा लाबोनो नागिरदोंमोन जोङो नोंथांमोननो होफैनो नागिरदोंमोन खारन जोंनि संग्रामाव नेपालि बेंगलि आदिबासि बर' गासैबो दुखु दाहा लादों जोंनि मुङाव दिनै बुख्रुब जादों बिथांमोननो जों होफैनो नागिरदोंमोन जेरै बेलटिया 2003 मायथाइयाव BTC सुक्ति खालामबाय लामा जाबाय बेयाव बर'ल' थाबायाखै साफ्रोम जातिखौ जनगोष्ठीनि सुबुंफोरा थाबायदों हस्पिटाल जाबाय बेयाव बर'ल' ट्रिटमेन्ट लायाखै BTCनि रायजोनि सिङाव जेसेबांखिनि जाति जनगोष्ठी दङ बयबो दिनै ट्रिटमेन्ट लादों बेबायदिनो मोजां मोनसे सोरखारनिफ्राय जों नोंथांमोननो होफैनो नागिरनायमोन नाथाय बेखौ सोर मा खालामखो BTCनि सिट जानो थाखाय सुथुरनि आथिङाव गंलायनानै जोंनि मोजां रोखोमै सावरायबाय थानायखौ थेर बेथेर खालामदों अर्थात नोंथांनो आरो जोंनि रायजो राजाफोरनो जों जि मोजां मोनसे गोरोबथा होफैनो नागिरनाय बेखौ दिनै थेर बेथेर खालामदों दिनैनि चिफ प्रमद बर' बिथाङा फोरमान जागासिनो दङ गासैबो बेबायदि दुखु नांथावना जारिमिना जोंनि गेजेराव बारलांनानै दं जों बेयावखायनो बुंदों दिनै गोबां जायगाफोराव थांनानै जोंनि जोबथेसालियाव थानायफोरखौ उदां खालामनांगौनि थाखाय जोंनि हा हु दिनै रैखाथि गैया जादों बेखौ जोङो रैखा खालामनांगौनि थाखाय BPFनो नांगोलनि सावगारियाव भट होनानै MP महरै जोङो दिल्लीयाव दैथायहरनांगौ होननानै जोङो खुथार खुथार खावलायबोदों आरो नोंथांमोना दिनै खाफाल गोनां बे 1 नम्बर क'क्राझार लकसभा समस्तियाव खाम्फा बायदि सासे बेक्तिखौ मोनदों BTC सोरजिग्रा सासे बेक्ति गोरों बियो लेंगुवेज लानानै बिहा गासैबो दंजोबो बिनिफ्राय बियो बिथांमोनानो हाग्रामा महिलारि आरो खाम्फासार मोनबायदियानो बर'नि गेजेराव जौसिन राजनितिगिरि बिथांमोना एक्सपिरियेन्स दं बेबायदि बेक्तिखौ जों जुदि हरनो हायोब्ला जोंनि गासै जेंनाफोरा दिनै जोबनानै फैगोन होननानै जों फोथायदों रायजोखौ दिनै आं मोनसे बाथ्रा नोंथांमोननो फोरमायनो हास्थायदों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जे गोरोबथा बे गोरोबथा जेब्ला जायो अब्ला मोनसे नियम दङ मोनसे मावथारनांगौ पइन्टस दङ बिथांमोना बे BLT हिसाबै संग्रामाव बाहायनाय गासै हाथियारफोरखौ सरकारनो गथायदों आरो बे हाबाफारिखौ बिथांमोना क'क्राझाराव लादों बे जिनिसा दिनै नियम बियो खालामथारनांगौ दिनै NDBआबो संग्रामाव इसेबांखिनि बाहायनाय AK-47 राइफलनो 9mm नो ग्रेनेडनो बायदि जिनिस इसेबांखिनि मुवाफोर दङ गासैखौबो जोङो सरकारनो गथायनांदों आरो बेखौ दिनै जोंनि सोमावसारनायाव सासेबो दुखु दाहा लाफेरै जोंनि सोमावसारनायाव बुजायै बेबायदि जायगायाव अर्थात गुवाहाटी GMCHनि अडिट'रियामाव जोङो बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों स' NDBआ जायगायावबो हाथियार गथायनो मोनाखै मानो मोनाखै खारन प्रमद बर' बिथांखौ सोरबा दैदेनगिरिया प्रजेक्ट खालामनानै दोनदों NDBआ रन्जन दैमारिनि दैदेननायाव जुदि रोजा रोजा बर' रायजो राजाफोरखौ लानानै हाथियार गथायनायनि हाबाफारिखौ मावफुंनो मोनोबा गासै रायजो राजाफोरा बिथांजों खारफागोन आरो प्रमद बर'खौ लानानै जि सिमां सुजुदोंमोन बै समाव आं बेखौ मावनो हानाय नङा होननानै जोंनि प्रग्रामफोरखौ बै समाव गुबुन जायगायाव लांदों मानोना बिथांमोना 16टा डिपार्टमेन्टखौ लांनो बै समाव स्टाडि खालामदों मानोना बिथांमोना जोंनि ग्रेजिं लेन्ड जोंनि फरेस्ट लेन्डखौ सिख'नो बै समावनो परिकल्पना खालामदों बेयाव बर'खौल' नायाखै दिनै
नेपालियाबो ग्रेजिङाव दङ दिनै सोरबा आदिबासियाबो मियादि नङै हायाव दङ बे बिटिसिनि हाखौ दिनै बिथांमोना बै समावनो लांनो परिकल्पना खालामनायखाय प्रमोद बर'खौ दिनै 11था देरहानायनि उनावबो बिटिसिनि चिफ बानायदों रायजोफोर जोंथ' हाथियार गथानानै सारेन्डार जाबाय एबसुआबो बे बिटिआरनि एमअएसआव साइन खालामदों बिथांमोनाबो गोरोबथायाव सागान होदों बे गोरोबथायाव सागान होखांनायनि उनाव बिथांमोनालाय मा गथायखो बिथांमोनाबो गथायनांदों रायजोफोर दिनै रायजो राजाफोरा बुजिस्लाबाखै बे बाथ्राखौ बिथांमोना हाथियारनि दावहा खालामाखैमोन बेवहाय बिथांमोना हाथियार गैयामोन हाथियारखौ बिथांमोना गथायाखै किन्तु बिटिआरनि एमअएसआव 7.2 लिरनाय दङ बे बिटिसिआव बा बिटिएडिआव जेसेबांखिनि ग्रेजिं लेन्ड दङ जेसेबांखिनि गभर्नमेन्ट लेन्ड दङ जेसेबांखिनि फरेस्ट लेन्ड दङ बे गासै हाखौ आसाम सोरखारा लांफिननाय जासिगोन होननानै बेयाव क्लज दङ लिरनाय दङ आरो बेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरखारनो गथायनानै होनाय सारेन्डारनि पइन्ट्स रायजोफोर दा बिराद सिरियास दिनै नाय नोंथांमोना जि ग्रेजिं लेन्ड जि माने मियादि नङै हा दिनै आयंहा जुदि 15 बिघा हा दङबा खोब खम बेहा 5 बिघा मियादि थानो हागौ 10 बिघा मियादि नङा थेवब्लाबो जोंनि रायजो राजाफ्रा बेयाव नेपालि आदिबासि बर' गासैबो सोरबाया गय गायनानै थांनानै दङ बे गय बारिया दिनै मियादि नङा 100 जानो हागौ 20 जानो हागौ सोरबाया दिनै माइ गायनानै जाबाय थादों बेजोंनो दिनै नखर फिसिदों नखरखौ दिनै फोथांनानै लाखिदों गावनि गथ'खौ फरायहोदों दिनै प्रमोद बर' दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांनियाव सोङाखै आंनियाव सोङाखै जोंनियाव सोङाखै रायजोनि हारिनि दैदेनगिरिफोरनियाव बिथाङा सोङाखै सोङा हङाखै नोंथांनि ग्रेजिं नोंथांनि मियादि नङै हाखौ दिनै आसाम सोरखारनो गथायफिनदों गिलु बालु जोंनि हाया दिनै आं मिसा बुंदों नोंथांमोना मौजादारनियाव थां खाजोना लाया दिनै मौजादारा मियादिनि अनगायै 100 आरो 20 हानि एगेन्स्टआव दिनै मौजादारा खाजोना लाया मानो लाया नों जुदि बे हानि एगेन्स्टआव खाजोना होनो मोनाखैबा बे हाया नोंनि नङा मानोथो लाबावनो गभर्नमेन्टआ मोनखाबाय बे हाखौ गावनि हानिफ्राय गसरग्रालाय नोंनिफ्राय मानो फैसा लानो बे गिलु बालु समायसा दिनै आरो बे समायसाखौ दिनै प्रमोद बर' बिथाङा लाबोदों दुलाराय बर' फरायसा आफादा एबसुआ दिनै मोनसे गोथां माहारियारि संगठनमोन बेखौ दिनै राजनितिकआव बोफ्लेनानै राजनितिकआव दिनै मोसौ आरो सैमा बायदि दिनै एबसुखौ बाहायनानै जोंनि माहारिनि मोनसे गोथां संगठनखौ दिनै गाब फोनांबाय प्रमोद बर' बिथाङा दुखुनांथावना जोंनि हाया दिनै रैखाथि गैया जादों दिनै बे हाहुखौ रैखा खालामनांगौब्ला जोङो मोजां दैदेनगिरिखौ हरनांगोन दिनै बेबायदि जेंनाफोरखौ नुनानैसो जोङो उदालगुरि ओनसोलनिफ्राय फैनानै नोंथांमोनजों जों सावरायदों नोंथांमोननावल' नङा गोबां जायगायाव जों हाबदों आरो मोजां रेसपन्सखौ जों मोनदों रायजो राजाफोरा दिनै हाग्रामा महिलारि बिथां एबा खाम्फा बरगयारिखौ एमपि महरै दैथायहरनो थाखाय बयबो दिनै साखाफारा जादों रायजोफोर बेवहाय खावलायदों राजनितिकआ दिनै नायनाय जानाय जिनिस नङा जोंनि गेजेराव बै समाव जों बुंदोंमोन जेब्ला बिटिसि इलेक्शन जादोंमोन परिबर्तन सोलायनायनि स्ल'गानजों प्रमोद बर'आ बिटिसिनि चिफ जानो नागिरदों जों बे बाथ्राखौबो क्लियार बुंदोंमोन परिबर्तना मोननै रोखोमनि सोलायनाया मोननै रोखोमनि थाखानाय मोजांनिफ्राय गाज्रियाव फैनाय बेबो सोलायनाय गाज्रिनिफ्राय साबसिन मोजाङाव थांनाय बेबो सोलायनाय किन्तु प्रमोद बर'आ जि सोलायनायखौ जोंनि गेजेराव लाबोनो नागिरदों इउपिपिएलआ दिनै जि सोलायनायखौ जोंनि गेजेराव लाबोनो नागिरदों बे थाखानाय मोजांनिफ्राय गाज्रियाव फैनाय बे सोलायनायखौसो लाबोनो नागिरदों होननानै जों बुंदोंमोन बै समाव दिनै जों नुदों बिटिसिखौ जोंनि बिर जोहोलावजोफोरा थै आरो जिउ होनानै दानानै लादोंलै ओरैनो मोनाखै जोङो बुख्रुब जालांदों जोङो बिनि थाखाय जों बिटिसिखौ मोनदों हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोनानो दिनै बे मोनब्रै जिल्लायाव दानानै होदों नोंनि आरो आंनि थाखाय जोंनि लामा लुमाखौ मोजां खालामनो थाखाय जोंनि गेजेराव प्रभिन्सियेल स्कुल आरो कलेज बानायनो थाखाय हस्पिटाल बानायनो थाखाय बिथांमोना बानायनानै होदों लाबोदों आरो बेखौ जों ओरैनो मोनाखै जों जुदि लामा मोजां थाबायनो मोनदोंबा जोंनि मुंख्लंफोरनि थै आरो जिउनि थाखायसो मोनदों नाथाय बे सिस्टेमखौ दिनै 16टा डिपार्टमेन्टखौ प्रमोद बर' बिथाङा हरनानै दोनदों बेवहायनो बुंदों जोङो परिबर्तन जि लाबोनो नागिरदों बेयो मोजांनिफ्राय गाज्रिसिनाव फैनाय परिबर्तनखौ लाबोनो नागिरदों बे 17 बोसोराव जिखिनि डेभेलप जादोंमोन जोंनि गेजेराव फुल स्टप जानानै थाबाय आरो जों गाहायथिं ओंखारबाय गोबां जायगायाव जोंखौ बिटिसिनि होननानै मोनसेब्ला बुङो दिनै नोंथांमोना 25 बोसोर बेक जाबाय 20 बोसोर बेक जाबाय होननानै गोबां इन्टेलेक्सुवेलफोरा गुबुन हारिफोरा दिनै जोंखौ बुंदों बेबायदि जेंनायाव दिनै जोंखौ खोख्लैनानै दोनदों बेवहाय आं खावलायनो लुबैदों रायजोफोर राजखान्थिखौ नागारनानै उइदाउट पलिटिक्स उइदाउट राजखान्थि जोङो थांनानै थानो हाया मोनसे जायगायावबो जोङो गसंथेबनो हाया बेवहाय जोङो गोरों बायदि राजनितिकआव जों बाहागो लानांगोन रायजोफोर थगायफैदों गोदो न'खर साख्रि होगोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै बायदि बायदि प्रलोभन होननानै दिनै जोंखौ थगायदों जुदि जों राजखान्थियाव गोरों नङाब्ला बुहुमाव जोङो थगायजाबाय थागोन आरो राजखान्थिखौ नागारनानै जोंनि हाया रैखाथि जाया राजखान्थिखौ नागारनानै जोंनि धोरोम सिबिनाया रैखाथि गैया जायो राजखान्थिखौ नागारनानै जोंनि हारिनि राव हारिमु थुनलाइया दिनै रैखाथि गैया जायो रायजोफोर
बेखायनो जों राजखान्थियाव गोरों बायदि बाहागो लानांगोन पृथिबियाव बेबायदि एग्जाम्पल गैया बबेबा उदां हादोरानो दिनै गासैखौबो साख्रि होनाय जाथावै खोथाखौनो लानानै जोंनि गेजेराव हाबदों आरो परिबर्तननि स्लगानाव दिनै गभर्नमेन्टआव फैदों बेवहाय आं बुंगोन रायजोफोर दिनै जोङो गोग्गो राजखान्थिखौ लाबोनांगोन सैथो राजखान्थि आरो जोंबो गोरों जानांगोन बेबायदि जुदि थगायजाबाय थायोबा गाबोननो बाहेरनिफ्राय फैनानै सोरबाया थगायफैगोन नोंनि आंनि मोनथायखौ सिख'नानै लांगोन बेवहाय साबधान जा रायजोफोर जों राजखान्थियाव गोरों जानांगोन राजखान्थिखौ नागारनानै जोंहा रैखाथि गैया आरो बे गिलु बालु मोनसे बिपदफोरनिफ्राय बासायनो हाग्रा गोहोआनो जाहैबाय राजखान्थि नोंथांमोननि सिगाङाव दिनै फैदों दरं उदालगुरिनि रायजो राजाफ्रा बाहागो लाबाय नोंथांमोननियाव जानो गोनां जि 7 तारिखआव 70 जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव नोंथांमोना नांगोलनि सावगारियाव भट होनानै खाम्फा बरगयारिखौ नोंथांमोना दिल्लीयाव एमपि महरै फाथायहरनांगौ बिनि गेजेरजोंनो जोंनि हा हुनि रैखाथिनि थाखाय खामानि मावनांगोन बिनि गेजेरजोंनो दिनै जोंनि गोमालांनो नागिरनाय जि मोनसे खुंथाय गोहो बेखौ जों लाबोफिननांगोन बिनि गेजेरजोंनो दिनै जोबथेसालियाव थानाय जोंनि गोबां दैदेनगिरिफोरखौ दिनै उदां अख्राङाव लाबोनांगोन बिनि गेजेरजोंनो दिनै जोंनि मुंख्लंफोरनि जि अनसुंथाय मोननांगौ बेखौ दिनै जों लाबोनांगोन रायजोफोर बेवहाय आं खावलायदों नोंथांमोननि बे बेसेन गोसा भटखौ फैगौ 7 तारिखनियाव जानो गोनां जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव नांगोलनि सावगारियाव नोंथांमोना भट होनानै खाम्फा बरगयारिखौ दिल्लीयाव एमपि महरै दैथायहरगोन होननानै आं फोथायदों आं सोंनो हास्थायदों नोंथांमोना हागोन ना नांगोलनि सावगारियाव भट होनो हागोन ना रायजोफोर हागोन ना रायजोफोर साबायखर आंहा फोथायनाय दङ नोंथांमोननि सायाव आं दहायबो बुंदों गिलु बालु समावनो जुदि नोंथांमोना जोंजों लोगोसे दङब्ला जोंखौ दिनै जोंनि खावलायनायाव जोंजों लोगोसे हेफाजाब होनायाव नोंस्रा जेबो गिनो गोनां गैया बरन्स नांगोलनि सावगारियाव भट होनानै खाम्फा बरगयारिखौ जोङो एमपि महरै दैथायहरनो हायोब्ला जोंनि गासैबो जेंनाफोरा दिनै जोबनानै फैगोन बेवहाय आंहा फोथायनाय दङ आरो नोंथांमोननि बे बेसेन गोसा भटआ नांगोलनि सावगारियाव गोग्लैगोन होनना फोथायनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियाव दोनथ'नाय जायो गोजोन्थों साबायखर